हाय लोगोफोर आं नेर'न एमजे अडिसन नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर दाख्लैनो खिन्थाखादोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आं दिनै ड्राम्सनि क्लासनि बागै फोरोंगोन होननानै लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोना आं दिनै ड्राम्सनि क्लासनि बागै फोरोंगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना आं दिनै दामनाय खिन्थागोन लोगोफोर बेटिं दामनाय गानजों माबायदि दामो गाननि बेटिंफ्रा माबायदि नोंथांमोना आं दिनै बेखौ फोरोंगोन लोगोफोर बेनो जाबाय आं जाहां जाहां बेटिंखौ माबायदि दामो बेखौ खिन्थागोन लोगोफोर लोगोसेनो दंबावो बेसर बिबारनिखौ माबायदि दामो लोगोफोर लोगोसेनो जाहां जाहांनि बेटिंआ माबायदि एबा माबायदि दामो नोंथांमोना आं दिनै बेखौ खिन्थागोन लोगोफोर लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनैसो नायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय दानना नायबा नोंथांमोना बुजिनाय नङा एबा बारस'लांजोबगोन आरोना माबायदि दामो होनना थालांनाय जागोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायदो फारि फारिनो लोगोसेनो फैदो आं भिडिअखौ जागायलांनोसै अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नायदो नै आं बिदि लिरना लाजोबबाय आरोना नैबे सिगांना लोगोफोर नैबे जाहां जाहांनिया लोगोफोर जाहां जाहांनिया माबायदि दामो नैबेयाव लिरखाना लाबाय आं लोगोफोर नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थालांसिगोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर गिबियावनो दङ हाइ हेड ड्राम्स किक आं बेफोरखौ सिगाङावनो खिन्थाखांबाय लोगोफोर जायफोरानोखि गोदान अब्ला आंनि थांनानै लिंकआव होखाबाय लोगोफोर आं गाहायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोना बेयाव थांना नायफिनबानो नुगोन लोगोफोर बेफोरखौ मा बुङो बेफोरखौ आं सिगाङावनो हगारखांखाबायमोन आरोना बेफोरनि भिडिअ मा बुङो बेफोरनि बागै खिन्थाखांबाय अब्ला नै आं दा खिन्थानोसै लोगोफोर नोंथांमोना बेयाव हाइ हेड दं नै हाइ हेडआ 1 2 3 4 5 6 7 8 काउन्टनिनो लोगोफोर गासिबो नै गिबियावनो दं हाइ हेडजों किकजों जमाखा नालाय हाइ हेडजों किक जमा जागोन बिनि उनाव दङ सिंगेलाव हाइ हेड एक्सट्रा ओमफ्राय नैबेनिफ्राय आं ओरैबो बोदों लोगोफोर नोंथांमोना बेखौ बारा बुजिया जानो हागौ नैबेनिफ्राय ओरैबो बोदों लोगोफोर थारमाने नैबे एक्सट्रा जागोन आरोना नैबे किकल' गोजा जागोन सिंगेल किकल' जागोन लोगोफोर बेयाव हाइ हेड गैफाया लोगोफोर बेयाव सिंगेल किकल' जागोन आरोना लोगोफोर आं दा नोंथांमोननो मोजां खिन्थाबावगोन लोगोफोर दा आं खिन्थाग्रोबाय आरोना लिरनायखौ नैखौ आरामसे एसे बुजायग्रोबाय आं लोगोफोर नोंथांमोना नै लोगोफोर नैबेयाव दं बिनि उनाव नै सिंगेल किकनि उनाव दङ नै ड्राम्सजों हाइ हेड दङ हाइ हेडजों ड्राम्स जमा जाबाय लोगोफोर नैबेयाव नाय बिनि उनाव दङ सिंगेल हाइ हेड दं लोगोफोर नै जेबो गैया नालाय नै सिंगेल हाइ हेडआव सिंगेल दं बिनि उनाव दङ लोगोफोर नै हाइ हेडजों डाबल जागोन बेयाव लोगोफोर किकआ टुक टुक जागोन आरोना हाइ हेडजों किकजों डाबल जागोन बेयाव बिनि उनाव दङ नै लोगोफोर हाइ हेड सिंगेल दङ बिनि उनाव दं लोगोफोर नैबे किकआ एक्सट्रा जालायबाय आरोना किकआ सिंगेल जालायबाय नैबेनिफ्राय ओरैबो बोदे मोननै दं बेयाव नैजों एखेसो बेयो लोगोफोर बे एक्सट्रा जालायबाय आरोना किकआ बिनि उनाव दं बिनि उनाव दङ डाइरेक्ट जमा जालायबाय हाइ हेडजों ड्राम्सजों जमा जालायबाय लोगोफोर बिनि उनाव दङ सिंगेलाव हाइ हेड जाबाय नैबे लास्टआव लोगोफोर नोंथांमोना मोजां नायना ला लोगोफोर नोंथांमोना बुजियाखैबो जानो हागौ नैफोरखौ बुजिनाय नङा आं दा नोंथांमोननो खिन्थाखाबाय नै दा दामनायाव मोजां खिन्थाबावगोन आं लोगोफोर नै बेफोरबायदि आरोना नैबे गोजौनिया नैबे आं दा खिन्थानाया लोगोफोर जाहां जाहांनि बेटिंआ बेनो जागोन लोगोफोर बिनि उनाव दंबावो लोगोफोर नैबे गाहायना नैबे बेसर बिबारनिया लोगोफोर बेखौ आं दा नोंथांमोननो खिन्थागोन अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नायदो आं नै बेफोरबायदि जाबाय नै 1 2 बिदि लिरना लाजोबबाय 8 काउन्टनि नालाय 1 2 3 4 5 6 7 8 बिदि लिरना लाबाय आरोना लोगोफोर नै गिबियाव नायदो नै 1 नाम्बाराव हाइ हेडजों किकजोंल' दं बेयाव अब्ला ओरै जागोन लोगोफोर नाय हाइ हेडजों किकजों जमा नालाय ओरै खनसेनो जमा जाखासिगोन बिनि उनाव दङ नोंथांमोना नाय लोगोफोर नै 2 नाम्बाराव दङ सिंगेल नै लोगोफोर नैबे नंथ'आ दे लोगोफोर नैबे नंथ'आ नैबेनि उनावसो जागोन बियो नैबे 2नि उनावसो नैबेयाव फैगोन लोगोफोर ओरै जाखांनायनि उनाव ओरै जागोन लोगोफोर बिनि उनाव दङ बेयाव हाइ हेड गैया लोगोफोर ओरै सिंगेलबो बोदों नालाय आङो बेयाव हाइ हेड गैया लोगोफोर बिनि उनाव किक बेयाव किकल' ग्रोब जाफैगोन नालाय ओरै किक एक्सट्रा जागोन लोगोफोर नाय ओरै जासिगोन आरोना सिंगेल नालाय बेफोरबायदि जाबाय आरोना लोगोफोर नै बिनि उनाव दङ लोगोफोर बिनि उनाव नैबे एक्सट्रानि उनाव लगेनो नै 3 नाम्बाराव दङ लोगोफोर जमा लोगोफोर नै हाइ हेडजों ड्राम्सजों दं जमा अब्ला जमाबा ओरै जासिगोन ओरैल' जासिगोन बेयाव हाइ हेड गैफाया लोगोफोर माबा किक गैफाया लोगोफोर ओरै जासिगोन आरोना लोगोफोर बिनि उनाव दङ नै लोगोफोर नाय 4 नाम्बाराव दङ एक्सट्राल' हाइ हेड एक्सट्राल' होमबा ओरै जालायसिगोन बेफोरबायदि जासिगोन बिनि उनाव दङ लोगोफोर नै 5 नाम्बाराव लोगोफोर नै 5आव नायदो फुट मोननैखा लोगोफोर नै किकआ मोननैखा आरोना ओरै जासिगोन नैबे खननै जाफाया लोगोफोर नैबे हाइ हेडआ खननै जाफाया ओरै जाफाया ओरै जाखानाय नङा लोगोफोर ओरै जाफागोन खनसे नै 5 नाम्बाराव नै हाइ हेडआ मोनसेल' दं नालाय हाइ हेडखौ मोनसेल' होदो बिनि उनाव किकआ नै मोननै दं मोननै नालाय ओरै जासिगोन ओरै होदो आरोना ओरै मोनसेखौ होखादो ओरै नंखाया आरोना जमा नंखाया
ओरै जमा नंखाय लोगोफोर हाइटआ मोनसेल' नालाय किकआथ' मोननै नालाय धां जासिगोन ओरै जासिगोन बिनि उनाव फैबाय लोगोफोर 6 नाम्बाराव नै 6 नाम्बाराव हाइ हेड एक्सट्रा ओरै जासिगोन लोगोफोरना हाइ हेड एक्सट्रा बिनि उनाव दङ लोगोफोर नैबे दहाय बायदि ओरै बोबोनाया बेयाव किकआव थांलायसिगोन किकआ एक्सट्रा थांलायबाय लोगोफोर बेयावथ' हाइ हेड गैखाया नालाय किक गोजाल'मोन बिनि उनाव ओरै थांबाय बिनि उनाव दं लोगोफोर नै 7 नाम्बाराव दङ हाइ हेडजों ड्राम्सजों जमा दहाय बायदि नैबे 3 नाम्बारनि बायदि नैबे 7 नाम्बाराव फैबाय ओरै जालायसिगोन ना लोगोफोर जमा नालाय ओरै बिनि उनाव दङ नै लोगोफोर नै 8 नाम्बाराव एक्सट्रा ओरै होखांनायनि उनाव ओरै जासिगोन बेफोरबायदि जासिगोन अब्ला नै नोंथांमोना जायफोरानो दामग्रा स्क्रिनशट मारनानै लाबानो जाबाय लोगोफोर नै बेफोरबायदि नालाय अब्ला आं दा नोंथांमोननो मोजां दामना खिन्थानोसै बेफोरखौ माबायदि जायो लोगोफोर नायदो नै 1 नाम्बाराव दङ लोगोफोरनि नाय हाइ हेडजों किकजों 2 नाम्बाराव दङ लोगोफोर हाइ हेड एक्सट्रा सिंगेल हाइ हेड बिनि उनाव दङ लोगोफोर बिनि उनाव 2 नाम्बारावनो आरोना लोगोफोर गेजेराव बियो नै ओमफ्राय बेयाव हाइ हेड गैया डाइरेक्ट किक ओरै होखांनायनि उनाव नै लोगोफोर नाय ओरै जाखासिगोन नै टुक टुक टाक बे जासिगोन आरोना नै नोंथांमोना ओरै होफानो हागौ नाथाय बे गैया आरोना नैबे हाइ हेड गैया ओरैल' बिनि उनाव फैगोन लोगोफोर 3 नाम्बाराव ओरै होखांनायनि उनाव ओरै जासिगोन बेयाव आरो नैबे किक गैफाया लोगोफोर नोंथांमोना ओरैबो होफाजोबनो हागौ गासिबो ओरै होफाजोबनो हागौ बेफोरबायदि नङा आरोना लोगोफोर ओरै होखांनायनि उनाव सिंगेल किक होखांनायनि उनाव नैबे हाइ हेडजों ड्राम्सजों ओरै जासिगोन बेयाव आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना आथिङा थांनो हागौ आरोना फार्स्टआव थांफानो हागौ नोंथांमोना दामबाय थाबानो जालांगोन बेयो लोगोफोर 4 नाम्बाराव लोगोफोर नायनाय ओरै होखांनायनि उनाव 3 नाम्बाराव ओरै होबाय 4 नाम्बाराव सिंगेल नायनाय सिंगेल ओरैल' जासिगोन सिंगेल हाइ हेड बिनि उनाव दं 5 नाम्बाराव हाइ हेड ओमफ्राय किक डाबल दहाय बायदि जालायबाय नै बेफोरबायदि जालायबाय लोगोफोर बिनि उनाव दं नै 6 नाम्बाराव ओरै होखांनायनि उनाव सिंगेल हाइ हेड बिनि उनाव दङ बेयावनो आरोना 6 नाम्बारावनोखा ओमफ्राय नैबे सिंगेल किक ओरै होखांनायनि उनाव ओरै जासिगोन बिनि उनाव दङ 7 नाम्बाराव बिनि उनाव दङ 8 नाम्बाराव अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो आं दा मोजां दामना खिन्थानोसै एसे गोसायैनो लोगोफोर माबायदि जागोन खोनासंदो नै जाहांखौथ' नोंथांमोना मेथाइखौथ' खोनाखांबाय आं दा नोंथांमोना एसे गोसायैनो दामना खिन्थानोसै लोगोफोर नै नाय एसे लासै दामना खिन्थानोसै लोगोफोरनि नाय दहायना एसे स्पिड जादोंमोन बांद्रायबो स्पिड मिडियामनि जादोंमोन दहायना नै बेफोरबायदिनो लासै जायोबा गोसा दामबा ओरै जासिगोन बेफोरबायदि जासिगोन आरोना लोगोफोर गोसा दामबानो आरो गोसा दामबा ओरै जासिगोन जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नै बे थांबाय लोगोफोर जाहाङा अब्ला फैगोन लोगोफोर सेकेन्डआव फैसिगोन लोगोफोरनि सेकेन्डआव नायदो लोगोफोर बेसर बिबारनिखौ दहाय नै एसे खिन्थाखाबायमोन आरोना लोगोफोर अब्ला आं दा नोंथांमोननो मोजां खिन्थानोसै दामै लोगोफोरनो दहाय एसे खिन्थाखाबाय आं लोगोफोर अब्ला नै लोगोफोर नायदो फार्स्टआवनो दं 1 नाम्बाराव नैबे 1 मोन लोगोफोर 1 2 3 4 5 6 बेयाव 6ल' खाबोन जागोन लोगोफोर नै आं एसे दामना खिन्थाग्रोनो आरोना लोगोफोर
आरो ना लोगोफोर नै अब्ला नोंथांमोना आं दा लासै लासै दामना खिन्थानोसै लोगोफोरनो 1 by 1 1 नाम्बाराव दङ लोगोफोर नै हाइ हेडजों किकजों बेनिखायनो बिनि उनाव दङ 2 नाम्बाराव हाइ हेड गोजा नै 1 नाम्बाराव नै हाइ हेडजों किकजों 2 नाम्बाराव दङ हाइ हेड सिंगेल 2 नाम्बारावनो दंखायो दहायनि बायदिनो लोगोफोर किकआ सिंगेल नालाय बिनि उनाव दङ लोगोफोर 3 नाम्बाराव दङ हाइ हेड एक्सट्रा बिनि उनाव दङ लगेनो बेफोरबायदिनो एखे बे मोननैया एखे जागोन आरोना नैबे बिनि उनाव दङ नै किक सिंगेल ओरै जासिगोन बिनि उनाव दङ लोगोफोर 4आव नै 4आव ओरै जासिगोन बिनि उनाव दङ 5 जों 6आव खननै जागोन आरोना नैबे सिंगेल जासिगोन ओरै जासिगोन अब्ला नै नायदो 1 नाम्बार 2 नाम्बार सिंगेल हाइ हेड बिनि उनाव दङ 2 नाम्बारावनो किक सिंगेल बिनि उनाव दङ नै 3 नाम्बाराव दङ हाइ हेड सिंगेल बिनि उनाव दङ लोगोफोर किक सिंगेल बिनि उनाव दङ 4 नाम्बाराव हाइ हेड आरो ड्राम्स ओरै जागोन बिनि उनाव दङ 5 6आव सिंगेल एसे इजि लोगोफोर दहायना एसे गोरामोन नैबे इजि जागोन आरोना लोगोफोर नै बेफोरबायदि दामबा मोजां नाम्बार जासिना एसे लासैयाव खिन्थानोसै आं दामना नै थिं ओरै नै मोननैमोन नालाय 2 जों 3 जों चार्जिं दं नै सिंगेल नै चार्जिं फार्स्टआवनो हाइ हेड सिंगेलमोन नालाय हाइ हेड सिंगेल किक नालाय नै बिनि उनाव दङ नै बारा गोरा नङा लोगोफोर इजिसो बियो नै थांबाय 1 चार्जिंआ फैसिगोन बिनि उनाव फैसिगोन नै 4आव जमाया बिनि उनाव फैसिगोन नै 1आथ' जमा खालामबाय बिदिनो चार्जिंआ फैसिगोन बिनि उनाव फैसिगोन लोगोफोर 4आव जमाया हाइ हेडजों ड्रामसजों बिनि उनाव फैगोन सिंगेल ओरै नै मोजां दामबा गोसा दामसिन लोगोफोर एसे एसे खनसे खिथाबावनो जाहाथे नोंथांमोनाव मोजां बुजियो खनसेयावनो जमा 1 टार्टिंआ फैसिगोन बिनि उनाव फैसिगोन नै बिनि उनाव फैसिगोन बारा एसेबां गोरा नङा लोगोफोर नैबे एसे गोरामोन लोगोफोर नैबे एसे गोरामोन नैबे इजिसो नै टार्टिं गोसिया नै बेफोरबायदि गोसाथार दामा माबायदि खोनागोन नोंथांमोना खोनासं लोगोफोरनो मेथाइआथ' एफा गोसा नङा लोगोफोर एसे मिडियामनिसो लोगोफोर बेनिखायनो बांद्राय गोसा नाङा लोगोफोर जागोन आरोना लोगोफोर अब्ला आं फार्स्टनिखौ खिन्थाबावसै जाहांखौ लोगोफोर माबायदि दामदों बिनि उनाव नैबेथ' आं खिन्थाखाबाय जाहांखौ खनसे खिन्थाबावसै आं लोगोफोर नायदो मोननै जायो लोगोफोर मोननै स्टिमाव लोगोफोर बे थांबाय बिनि उनाव डाबला फैसिगोन टुक होननाया
बिदिनो आरोना लोगोफोर दामबाय थाबा नोंथांमोना मोनथिलांगोन लोगोफोर मा मिथिगौ मा गोलैयो लोगोफोर बेसर बिबारनि खिन्थाबावनोसै लोगोफोर नायदो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर मोननै बिटिं खिन्थाबाय जाहांनि बिटिं आरो लोगोफोर बेसर बिबारनि बिटिं बेखौ नोंथांमोना आं दिनै ड्राम्सआव खिन्थाबाय लोगोफोर लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनै सिनायो अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर